थांनाय लास्ट भिडिअआव आं राजना वाटारफल राजा सिमलाखौ कभार खालामबाय। दा सानाबो बारा थांखायाखै, मोनानो थाखाय बहुत टाइम दङ दाबो। ओंखायनो खनसे फैनायावनो आरो बाव मोनसे जायगा नायलांनो होननानै जों थिरांथा लाबाय। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो दा जों नेक्स्ट बहा थांगोन बेखौ लामायाव खिन्थालांनोसै। जोङो आरोबाव मोनसे दावबायारि थांग्रा थावनिसिम रावना लांगासिनो कारजों। जों दा थांबाय थानाय जायगायानो जाबाय मारियामपुर इक' लेक आथियाबारि, जाय थांनाय 2-3 इयार्स सिगांनिफ्राय टुरिस्ट थांग्रा प्लेस हिसाबै मिथिजादों। फाइनेलि जों सफैबाय मारियामपुर इक' लेकसिम। नोंथांमोना जुदि बेसिम फैनो नागिरो अब्ला गुगल मेपनि हेल्पजों फैनो हागोन। अब्लाबो आं लकेसनखौ बुंनानै होनोसै। धुपधारा टाउनजों नांनानै थानाय कथागथि टाउन एबा सकनिफ्राय बेसिम मथा-मथि 10 किल'मिटार जायो, 10 किल'मिटार जायो। हुहुआ पिकनिक स्पट मोननायनि सिगांनो आथियाबारि होननाय जायगायाव बेखौ मोनग्रोयो। दा आङो सोरगिदिं नुथायखौ एसे दिन्थिनोसै। बे गिदिंनानै थानाय बिलोनि साजों औवानि दालां लुनानै होदों आरो मानसिफ्रा नै बटिं खालामबाय दङ, बटिं खालामनायनि बेबस्था होदों। बेयाव ओरैनो गुबुन सानाव बहुत मानसि जायो, नाथाय दिनै गार'फोरनि प्रग्राम थानायलाय खम जादों जानांगौ। बेयावबो पिकनिक जानो फैयो मानसिफ्रा, पिकनिक जानो हागौ। नाथाय बेयाव जेबो टिकेट सिस्टेम इदि नुवासै, जानो हागौ फ्रि होथ'दों। बे जानाखि बिलुआ ओरैबायदि गिदिंनाय एखे दैमा बादिनो, नाथाय बिलु आरो फुख्रि बुङो, बिलु बुङो, जा बुङो, गिदिंनानै आरो बहुत गिदिर एरिया। गोबां सुबुङानो बेयाव हुहुआ पिकनिक स्पटनिफ्राय गिदिंना फैफिननानैसो हाबफैयो एबा सोरबाफोर डाइरेक्टबो हाबफैयो गिदिंनो, फेमिलिजों एसे मोजां टाइम स्पेन्ड खालामनो बेयाव। आङो जेब्ला लास्ट टाइम फैदोंमोन 1 बोसोरसो सिगां, अब्ला बहुत मेनटेन खालामदोंमोन। दा एसे मेनटेनेन्सखौ खम नुदों आं एबार, मानोथाय बेखौ मिथिला। नै मानसिफ्रा बटिं खालामबाय, नायनो हागोन। बिसोरबो भिडिअ बानायबाय दङ। तानबा हायासै ना दे बुंगोन दे आं। मा फैदों नाय आदुगुरि थांनाय ओइ हम बेखौ दे। जोंनि गामि खाथिनिनो आयं सोमोन्द जानाय सासेखौ लोगो मोनबाय दासो। बिथाङानो हुहुआ पिकनिक स्पटआव थांदोंमोननो बेरायनो। बेनिफ्राय बिदिनो फैनाय समाव बेयाव मारियामपुर इक' लेकआव बेयाव हाबबाय। मोजां बानायदो, खिन्थु एसे माबा साफा खालामाखै मानसिफ्रा, लेथ्रा बानायना दोनदो। माबानानै पिकनिक जाबा फैना पिकनिक जार लकेसनाव फैसा लाया बेयाव, 500 लायोमोन, एखबा लाया। साफा खालामना मोनसे फैसाबो लाना। खालि माबानिखौ लायो, बटिंनिखिनिखौ लायो। बटिं नङा आरो बटखौनो बेसेबांथा होनबाय माबाया जोंनि MLA बर' MLA एरिया जादब सरगियारि बिथाङा हरदों। गंबेसे हरखोथाय लासै आरो जोंनि दुधनय ST कनस्टिटुवेन्सिनि मानगोनां MLA बिथां जादब सरगियारि बिथाङा लास्ट इयार फैनानै पेडेल बट होदोंनो बे लेकनि थाखाय। हनै इथिंबो मोनसे लामा दंबावो, उनथिंजायबो। इथिं नखरसे फेमिलिया पिकनिक जाबाय दङ गावनि गथ' गथायफोरजों ज'नो। गथ'फोरा गेलेग्रा बेखौ असमियायाव थुलुनि होनो, बर'आव मा होनोथाय आं मिथिथ'ला। जुदि नोंथांमोना मिथिगौब्ला अन्नानै कमेन्ट खालामना खिन्थाहर। बिराद मोजांनो वान हर्न राइन' एबा गान्दानि, थसे गङारि गान्दानि मुसुखा बानायना दोनदों बेयाव। बिराद किउट नुथारदों। एसे गिदिंला गिदिंलि खालामनानै दा बयबो ज' जाजोब्बाय जों बेयाव। हनै मोनसे भिडिअ फ्रेमावनो आइमोना बिब' बिनानाव साथामबो केपचार जादों। आंनि खाथियाव थानाया जाबाय आंनि आइ,
आरो आगसिथिंजाय नुनाया जाबाय आंनि आयं देरसिन आरो आगदाथिंजायनिया जाबाय आयं उन्दै आरो बेनिफ्राय गुबुन सानैया जाबाय आंनि काजिन आदा आरो जाहानि पापा हनै आरो सानैसो गार' गथ'फोरा ज'नो बेरायनो फैदों बेवहाय लोगोफोरजों बेबायदिनो सानसे थारला मानसि फैयो आन्थुर ज'आ आरो औवानिनो जग्रा बानायदों नै बे पार्कआव थारमाने कमिटियाव आं खोनानाय बादिबा मिथिनाय बादिबा मा होनो बर' राभा आरो गार' मोनथाम हारिनिबो मानसि दङ बे गामियाव बर'फोरबो एसे दङ ओमफ्राय राभा दङ आरो गार' दङ बेबायदि आरो बेयो आसामावनो गोलैयो मेघालया बारा गोजान जाया बेनिफ्राय जाहुहुवा पिकनिक स्पट बेयो मेघालयायाव गोलैयो नर्थ गार' हिल डिस्ट्रिक्टआव नाथाय बे मारियामपुर इक' टुरिजिम पार्कआ आसामावनो गोलैयो आसामनि गवालपारा डिस्ट्रिक्टआव गोलैदों नै मोजाङानो जायगाया बिराद लास्ट टाइम फैदोंमोन आङो नाथाय भिडिअफोर बानायासै लास्ट टाइम फैनायाव लास्ट इयार थांनाय बोसोराव बेबायदि आरो थ' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला फैबाय थानाय समाव आङो दा भिडिअ कन्टिनिउ होलांनो सेस्था खालामगोन नाजागोन ट्राइ खालामगोन दा जों सान हाबैयावनो मोनानायनि सिगांनो बेनिफ्राय न'फारसे ओंखारलांनोसै ओंखाम जाना फैबाय जों दा जोङो ओंखाम जाना फैदों थलगिरि धाबा गन्डापारा हाकाति कामरुप डिस्ट्रिक्ट बे थलगिरि हटेलनि मालिक बिथाङा जोंनिनो ट्राइबेल राभा हारिनि सुबुं हटेलनि हस्पिटालिटि आरो सार्भिसखौ जोबोद मोजां मोनदों आं नोंथांमोना जुदि इथिं फैयोब्ला माब्लाबा अब्ला साखाथियाव बेयाव हाबनो हागोन थलगिरि धाबायाव बिराद मोजां नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबादि मोनबाय अन्नानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै प्लिज लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो फैबाय थानाय समाव मोजां भिडिअ लानानै फैगोन आं नोंथांमोननिसिम स' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय फर टुडे